गसाइगाव मिरु रंजालि बिहु फालिथाय आफादनि बानजायनायाव हारिमु हान्थिनाय हाबाफारि। गसाइगाव नोगोरनि कमलनाथ क्लाब खाम लाइब्रेरिनि लांगोनायाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों रङालि बिहु। मैयानिफ्राय लानानै बायदि बायदि हाबाफारिजों लोगोसे मोसानाय दामनाय देनाय, हारिमु दिन्थिफुंनाय आरो गुन दिन्थिफुंनाय बायदि बायदि आयदा लानानै मेहेरगोनां हाबाफारिजों जानानै थाङो। दिनै गसाइगाव नोगोराव आरोबाव गसाइगाव मिरु रङालि बिहु फालिथाय आफादनि दैदेननायाव हारिमु हान्थिनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव गुबुन गुबुन हारिनि हारिमु लानानै थाबायनानै लोब्बा लानायखौ नुनो मोन्दों। আৰু আজি এই কেন্দ্ৰীয় ৰঙালী বিহু সন্মিলনীৰ আজি অন্তিম দিন আৰু এই অন্তিম দিনত আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ আমি সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা আমি ওলাইছোঁ আৰু আজিৰ এই অনুষ্ঠানৰ পিছতে আমি বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ সাংস্কৃতিক সমাৰোহ আৰম্ভ কৰিম আৰু ইয়াৰ পিছত আজি সন্ধিয়া আমি আমাৰ আমন্ত্ৰণ কৰি অনা আমাৰ অসমৰ জনপ্ৰিয় কণ্ঠশিল্পী অতুল কৈলাসে আমাৰ সংগীত পৰিৱেশন কৰিব। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जे.डि. उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।